Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो once again welcome back to our channel. दायो जोङो कभार डेन्सनि थाखायनो रेडि जानानै फैजोब्बाय. बेनो जोंनि फार्स्ट टाइम कभार डेन्स जागोन. स' नायलांबाय था माबायदि जायो जोंनिया. ओमफ्राय नै जोंजों माखासे लोगोफोरबो दं नायनोबा नै. सिख्लाफोरखौ नायनोबा बिनानावफोर बिसोरखौ लाफानानै मोसाहैनोसै होनो नै जोंनि मोसानायनि लकेसनखौ नायनो माने माबायदि बेफोरावनो खालामनांसिगोन बेयावनो खालामनोसै थिं जायगा मोजां नागिरनानै जेदिया say hi नै जोंहाबो हाजोनि दैया जि गिदिरखा जोंनिथिंजायनि दैसाया स्राय स्राय बोहैदों नै बेफोरावनो मोसानांसिगोन जोङो हायला हुइलाहाय सान्दुं गोसाथार ओमफ्राय नालाय नै जों सफैबाय बे जायगायाव जा गरमखालै सान्दुं गोसाजोबखा गथ'फ्रा नालाय बेसेबां फैफादों मासे सान्दुं बाय सानसौ फरियासिनो दंमोन नायथिंना बिदि थांनो हाथायाव बेयाव नङालै बैयावहाय थांना नायहैलाय नैखौ फकास खालाम आं बबेथिं हरनांगौ सिमांनि राजाखौलाय ओइथिं नायदो ओमफ्राय जाबाय दे होदो दे लाखादों दे